जों 12 थाबाय गदल मानि परे 75 बोसोर काका जों बोदोरक जों कमारक जों बोदोरक चिनि लामा हामियामरो जों बोदोरक कारेन्ट मायामरो जों बोदोरक चिनि स्कुल हामिया मास्टर करे चिनि बरु थाङै लेखा फरायनो थाङाय आगरतला थाङाय रेप खाय बुथार जागो तानै बुथार जागो जों कोनो बिचार मानिया साल कथां कथां गुलि कगै बुथार जागो तबो बिचार मानिया अबनि बागै महाराजा साव न थांचा खायै जत्त तिप्रा सामा मुख हियाहै जत्त थांचाखि फुनुगै फाइनाय 16 फेब्रुवारी 2023 भोट अंनाय निचे सिकेना खाना 16 तारिख बै फाइनाय मास भोट अंनाय नाबले सि बोर्ड थांचा खायै येसि काइसे टेट के सेमानि बाय आं नगनो उपाय खै कलांनाय आं नगनो राबार बागानाय बातार नाय साखिरि नाय अबलाय सामिया आं किन्तु नगनो म थाङै कलांनानै अदुर भबिष्यत आरो भबिष्यत जत्त त वाइसा थिने नंबो थिने आंबो थिने जन्नायखौ माथियो निनि बुसा बुतै बुसु बुथाय बरा रासिनि नोंतामा है कलांनाय ताबुसेसो कठिन दिन निनि बुसु बुथाय दिन आरो कठिन फाइनाय अबनि बागै महाराजा साव आं थै थानानै सिगां आंनो उपाय खै कलांनानै बागै थांचाखै फुनुदि आं उपाय सि उपाय अंखा 16 फेब्रुवारी 2023 आनारस मार्का भोट बेगै जखन आनारस मार्का tit छनाय हजकला महाराजा उपाय अंखा संसि जोंबो उपाय अंखा चिनि दफा उपाय अंखा चिनि दफा थांसिनाय संसि इसोंनो चिनि कप इसोंनो फिननाय जों आरोबो थांनाय दङ खुलुमका मुइतो लारो बिदो मथा दरकार तिप्रा मथा दरकार तिप्रा मथा दरकार स्लिप कान्न दै तिप्रा मठा सरकार Voy a sojar de ese tabo.